माखासे 95 डिस्पुटेड भिलेज बिनि डाटायाबो फाइनाल जाबाय आरो बेयाव एक्सक्लुजननि मोनसे मेटार दंमोन जायखौ लानानै मालाबा बितर्क जानाय जों नुनो मोन्दों आरो बे बितर्कनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो क्लियारलि मेसेजफोरखौ होदों आरो बे मेसेजआनो जाबाय जे बर' गामि बा ट्राइबेल गामि एक नम्बर ट्राइबेल बेलेन्स ब्लक बर' गामि बा ट्राइबेल गामि जेराव बर' मानसि दङ ट्राइबेल मानसि दङ आरो जे हाया ट्राइबेल बेलेन्स ब्लक नाथाय बेयाव बर'बो गैलिया ट्राइबेलबो गैलिया बे एनक्ल'ज जाबाय सोरबाया बेखौ कब्जा खालामनानै लाबाय बैबायदि ओनसोलखौ एक्सक्लुजन खालामनायनि कुनु बेयाव बाथ्रा गैया आरो बेखौ जों मालाबा गनायनानै लायाखै आरो गनायनायबो नङा सोरबाया डिमान्ड खालामनो हागौ 600 500 900 आरो बे डिमान्डआ मिनिंलेस बेयाव माखासे स्ट्रेटेजिक एरिया माखासे डिस्टार्बेन्स एरिया माखासे ओरैबायदि ओनसोल दङ जे ओनसोलफोरा जोंनि थाखाय इन फिउचार मालाबाबो जोंजों कन्ट्रल जानाय नङा बेखौ हानाय नङा बे सारेन्डार खालामनायनि बाथ्रा नङा नाथाय बेयाव माखासे स्ट्रेटेजिक डिप्ल'मेटिक ल' एन्ड अर्डार गोबां माखासे सिचुएशनफोर दङ पलिटिकेल माखासे सिचुएशनफोर दङ बैबायदि एरियाया बिराद फिसा बिनि पपुलेशना बारा एरियाया बिराद फिसा हानि कालिया पपुलेशना बारा बेबायदि ओनसोलखौ जोङो माने माखासे ओनसोलखौ जोङो दानगारनो हायो नामा बे आन्डार डिसकासनसो बे फाइनाल डिसिसन नङा दा बे अन डिसकासन आरो बेखौ दिनैनि बेबायदि हाउसनि अनगायैबो फिसा माखासे पेनेल डिसकासन अपिनियन साजेसन लानायनि उनावसो बे फाइनाल महर मोनगोन दा बेखायनो सोरबाया गिनाय बायदि सोरबाया साननाय बायदि जे एक्जिस्टिं बिटिसिनि सिमाखौ दानख'नानै बिटिसिनि क्षमताखौ खमायसिगोन बिटिसिनि जिखिनि माने फाउन्डेसन दङ बेखौ माने ध्वंस खालामसिगोन बेबायदि माखासे एप्रिहेन्सना भेरि माच मिनिंलेस आरो बेयो नंखाय आरो बेयो पलिटिकेलि बुंनाय राव आरो पलिटिकेलि फोलानाय माखासे बाथ्रा जायखौ गिनानै माने खोनाफेरै जाफेरै माने मालाबाबो सानफेरै माने जोंनिनो माखासे बर' माहारिनि माखासे सुबुंफोरा दिनै गुवाहाटी हाइकर्टआव बे एकर्डनि एगेन्स्टआव केस होदों 1993 नि बिएसि एकर्डआबो बेसेबां मोजां जादों गाज्रि जादों सर्सा जादों एनालाइज जादों खिन्थु रावबो केस होआखै केस होनायनि बाथ्रायानो फैया जिखिनि मोजां जादों मावना लादों जिखिनि मोनाखै बेखौ उननि थाखाय जों हाबा मावनो थाखाय थियारि जादों 2003 सननि बिटिसि एकर्डआवबो माखासे जों मोनदों माखासे मोनबावनांगौ दङमोन आरो माखासे जों मोनाखै मोनबावनांगौ थानायखौ जोङो नेनानै एबारनि सुक्तियाव जों माखासेखौ बिनानै लाबोबाय सिमा बारायनांगौ माखासे अधिकारखौ जों बिनानै लाबोबाय आरो माखासे जिखिनि मोनाखै बेखौ जोङो उननि थाखाय आरो जुजिलांनायनि थाखाय पलिटिकेल आरो रायजो राजानि समर्थननि गेजेरजों हाबा मावलांनो थाखाय जोङो माने बेखौ आवगायलांनांगोन दा बेयावनो मानो मोनासै मानो जायाखिसै बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै पलिटिकेल माखासे जिखिनि माने रेजें गोसोनि सिन्ता पलिटिकेल माखासे सार्थनि थाखाय माखासे मानसिफोरा दिनै केस होनानै बे सुक्तिनि दफाखौ माने बेले बेजे खालामनो नागिरनाय सुक्तियाव आघात होनो नागिरनाय आरो संग्रामनि बिनिमयाव मोननाय सुक्ति आरो जोंनि शहीद जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ माने मुगैनानै बिथांमोनखौ नासयनानै बिथांमोननि माने त्यागखौ दिनै गैया खालामनानै मोनसे केस होनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बे बाथ्राखौ जों सिगाङावबो सोंखारिदों दिनैबो सोंखारिगोन बे खामानिया जोंबायदि माहारिनि थाखाय मोजां नङा खारन जोंबायदि माहारिया जाबाय कनसियास जातीयताबादि संग्रामजों जुजिबोनानै थांना थाग्रा हारि आरो बे गावनि हारिनि संग्रामी दल आरो आन्दोलनकारिफोरा सुक्ति खालामनाय दफाखौ बा एकर्डखौ आरो सोरबाया जे केस होगोन बे जोंनि थाखाय मालाबाबो गनायथाव नङा दा बेखायनो आङो जोबनायाव आं मोनसेल' बाथ्रा आङो दाजाबदेरनो नागिरबाय जे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ लानानै सावरायनाया सोलिबाय थादों फरेस्ट राइट एक्ट 2006 बे इमप्लिमेन्टेसननि बाथ्राया बेयाव लिरनाय दङ ट्राइबेल बेलेन्स ब्लक प्रटेक्शनजों लोगोसे जेराव ट्राइबेल मानसि थायो बेलेन्स ब्लक नङै बे हाफोरखौ प्रटेक्शन होनाय बेजों लोगोसे आर्टिकल 280
माने बेखौ एमेन्डमेन्ट खालामनाय आरो बेयो प्रप'जेला सरकारनि फारसेनिफ्राय थांगोन जोंहा समस्ति बारायनांगौ जिल्ला बारायनांगौ बाउन्डारि एक्सटेनसना जायोब्ला बे जानानै फैगोन फारसेथिं बर' इयुथफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि बेलायाव दाख्लै 9 मे 2022 तामुलपुराव हम मिनिस्टारखौ स्पेसियेलि जों बुंदों आरो हम मिनिस्टारा